हेलो गुड मर्निं रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनखौ बे आंनि बस्क' बर' इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा मानव गेदेर रन्जन दैमारि सार, बिस्वजित दैमारि सार, हाग्रामा महिलारि सार आरो प्रमद बर' सार बिसोर साब्रैनि गेजेराव दिनैनि गुबै टपिकआ आरो फैबाय थानाय 2025 बिटिआर बिटिसि इलेक्शनाव सोर चिफ महरै गोदान चिफ महरै जागोन आरो सोर सासेया जोंनि बिटिसिनि बा बिटिआरनि चिफ जायोब्ला जोंनि बर' हारिनि थाखाय जौगानाय खामानि मावगोन। नैबे बाथ्राया बे टपिकआव बेरखांदों रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना बिसोरनि मोनफा मोनफा टपिकखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन। थारैनो बिस्वजित दैमारि साराबो गोबां बर' हारिनि थाखाय गोबां खामानि मावदों होननानै जोंहा बिस्वजित दैमारि सारा बुंदों। थारैनो बेसेबां मोजां खामानि मावदों। दिनै बिस्वजित दैमारि सारा जोंनि बर' हारिनि थाखाय, जोंनि बर' जाथिनि थाखाय आरो जोंनि बर' हारिया माबायदि जौगालांगासिनो दिनै बिस्वजित दैमारि सारनि दैदेननायाव नोंथांमोना बिनि बागैबो कमेन्ट खालामहर। आरो जोंहा हाग्रामा महिलारि सारा बुंदों जे आङो 17 बोसोराव गोबां खामानि मावबाय आरो आं सानथ्र'हायै मोजां खामानि मावबाय आरो रायजो राजाफोरनि थाखाय आङो गोबां मोजां खामानि मावबाय होननानै जोंहा हाग्रामा महिलारि साराबो बुंनायखौ जों नुनो मोन्दों। थारैनो बेसेबां सैथो। थारैनो हाग्रामा महिलारि सारा जेब्लानाखि गावहा बिटिसिनि चिफ महरै दंमोन बे समाव थारैनो बर' हारिनि थाखाय खामानि मावदों ना मावाखै नैनि बेलायावबो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आरो लोगोसे जोंहा प्रमद बर' साराबो बुंदों बे आं 5 बोसोर बिटिआर सालायनायाव गोबां बर' हारियानो जौगानायाव फैबाय आरो सान्थि गोरोबथाया फैबाय आरो बयबो रायजो राजाफ्रा दिनै मिनि खुसियाव संसार जागासिनो नैबे बाथ्राखौ बुंदों। थारैनो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों एनडिबिनि रन्जन दैमारि सारा जोबथेसालिनिफ्राय उदां जानांगौ ना जानाङामोन नोंथांमोना बिनि बागै कमेन्ट खालामहर। थारैनो रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांनि एनडिबिफोर जोबथेसालियाव जोबजानानै दं बिसोरो जोबथेसालिनिफ्राय उदां जानांगौ ना जानाङामोन बिटिआर गोरोबथानि गेजेरजों नैनि बेलायाव नोंथांमोना सानै हयै बिजिरनानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। स' रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनै बिस्वजित दैमारि सारा दिनै फैबाय थानाय 2025आव बिटिसिनि चिफ महरै जायोब्ला बा बिटिसिखौ सालायोब्ला थारैनो जोंनि बर' हारिया जौगागोन ना मागोन नोंथांमोना बिनि बेलायावबो कमेन्ट खालामहरबानो जाबाय। दिनै बिस्वजित दैमारि सारा मोनसे बिजेपि बे बिजेपिआव थानानै दिनै बर' हारिनि थाखाय खामानि मावनो हामारगोन नामा नैनि बेलायावबो जों साननो गोनां। स' रायजो राजा नोंथांमोना नायबानो जाबाय दिनै नोंथांमोना नायबानो जाबाय दिनै बिस्वजित दैमारि साराबो बुंदों गोबां जेब्लानाखि आं बिटिआरनि चिफ जागोन अब्ला आं गोबां खामानि मावगोन आरो एनडिबिफोरनि केसखौ लानानै आं फोजोबगोन होननानै जोंहा मानव गेदेर बिस्वजित दैमारि सारा बुंदों। आरो लोगोसे जोंहा प्रमद बर' साराबो बुंदों जे फैबाय थानाय इलेक्शनाव आंखौ चिफ महरै आरो दैखोबाव बा थिखांबाव अब्लानो आङो बर' हारिनि आरो बांसिन जौगानायखौ लाबोगोन आरो एनडिबिफोरखौ आङो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामगोन होननानै जोंहा प्रमद बर' सारनि बिबुंथिखौबो जों खोनानो मोन्दों। अब्ला नोंथांमोना साननानै नाय दिनै हाग्रामा महिलारि सारा बुंदों जे आङो गोदान सरकार दायोब्ला आरो आं गोदान चिफ महरै फैयोब्ला थारैनो एनडिबिफोरखौ आंनो बख'नो बारा गोबाव सम नाङा। एनडिबिफोरा जेब्लानाखि आं चिफ जागोन अब्लानो आं एनडिबिफोरखौ दिरुनगोन आरो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामना होगोन आरो बिसोरनि केसखौ उइथड्र खालामनानै होगोन। दिनै जोंनि बेलटिनि समाव नाय जोङो बेलटिखौ 1 बोसोराव जोङो बिसोरनि केसखौ उइथड्र खालामनानै होदोंमोन होननानै जोंहा हाग्रामा महिलारि सारा बुंदों। स' नोंथांमोना बेनि बेलायाव मा सानखो नोंथांमोना मोजाङै सानै हयै बिजिरनानै नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। जे नोंथांमोना सानै हयै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना नैबे मोनसेखौल' नटिस खालामदो जे फैबाय थानाय 2025आव बिटिआर बा बिटिसिनि चिफ महरै सोर जागोन नोंथांमोना बिनि बेलायाव कमेन्ट खालामहरबानो जाबाय। सोरनि सापर्टारा बांसिन थारैनो बिस्वजित दैमारि सार ना हाग्रामा महिलारि सार ना प्रमद बर' सार बिसोर साथामनि गेजेराव सोरनि सापर्टगिरिया बांसिन नोंथांमोना बिनि बेलायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। अब्ला आं दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।